2, 3. Ayah! Oh, nih guys, जोंना बाद्रा जायगाखौहाय मोनबायानो बारसिनसैलाय दिनै गोजौ गाहाय दुब्लि बारियाव फैलायबाय दुब्लि बारियाव दिनै बिथांखौ रासिन बारहोगोन आङो दिनै हराव फिल्म नायनानै बिराद उन्दुनो ओंखारदों आङो बेखौ रासिन बारहोनांगौ ओंखायनो केमेरा मेना बिराद मोजां जादोंना केमेरामेन बियो केमेरामेन बबे बारनो बिफाङाव बिथांखौ दा आं बिफाङावहाय खारखोनानै खेनसे होनो थिनगोन आरोना नायदो बेनि बेगजाम होनायखौ खारखोना होगोन बेयो खेनसे हाग्रा जाजोब्बाय मारै बारगोन एसे एथ' मोजां मालिकनो साफा खालामनानै होनोसै आरोना जोङो वाह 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 थोस बाय जागोन जायो दे खेनसे खारखोना होलाय हाग्राबाबो अरजालै आंबो होगोन ना दे नों होग्रो नों फार्स्ट होग्रो फुनो दे होमबालाय एसे फुदो दा आइहो बेगसो फुनाय जादों बिसिल' मावथि मानसिफोरखौ बिदियावनो सिनायो ने नैबेसो बिराद मावथि हाजिराबो मावनो रोंबाय बियो नुबाय गाइस मोनसे भिडिअनि थाखाय माबायदि फोसाबनानै होनांगौ जायो जोङो मोनसे भिडिअनि थाखाय बेसेबां खस्थ' सिंगेल लेगजों होग्रोनोसै गाइस सिंगेल लेगजों डाबल लेगजों गिदिं आरोना सिंगेल लेगजों होनोसै थोंसे आथिं गानानै होग्रोनोसै आरोना गाइस बिथाङाबो फिसाद्राय बिथांखौ होग्रोगोन आं फार्स्ट नोंथाङा होग्रोदो दे होग्रोना वान लेगजों होग्रो दे गियालै दे हो लेमन जानो गिदिर नों एसे होदो दे गियालै दे वाव वाव खाट्रा बिथाङाथ' खाट्रा होबाय आरोना गाइस आं एसे गिनाय मोनदों स' गाइस आंबो ट्राइ खालामसै येस आंबो हाबाय गाइस आंबो हाबाय बेखौथ' हाबाय एबार डाबल लेगजों ट्राइ नायसै गाइस जों डाबल लेगजों बिराद गिनाय मोनबाय आरोना बेसेबा गोबाव जाबाय दा जों जिखुनु सासे हाग्रोबानो हायो आरोना गाइस जोङो बेखौनो होग्रोलायनो गिगासिनो जों दा हाग्रा हमगोन आरोना जायनो हाग्राखौ मोनो बेनो फार्स्ट होग्रोनांगौ स' गाइस नायदो बिथाङा हमसिगोन गिनाय दङ बिराद बेखौ हमगोन सिटिं गैया सिटिं गैया आं मोनबानो जागौ दे नों मोनबानो होनांगौ थगायनाय गैया खेनसेयैनो साइड गैया जोंनाव बिदि थगायनाय गैया बे होनांगौ गाइस बे बिराद गिदिं आरोना बे हायोबा आंबो हायो गाइस ट्राइ नायग्रोन बिथाङा दे मानियानो हाग्रा मोनखाबाय गियालै जोंबा हायो दे खेनसे होबाय स' गाइस जोङो टु लेगजों हाबायानो आरोना नाजानायावहाय बिराद खस्थ'यै हाबाय गाइस हाग्रा हमनायजोंसो हाबाय आरोना आंनो हाग्राखौ मोनथारसैमोन आरोना गाइस बिराद गोलोमबाय आरोना सान्दुं थिखा थिखि थेवबो बारनोसै नायदो सान्दुङा
होमबाबो बारनांसिगोन आरोना गाइस बिराद गोलोमबाय गाइस बिराद गोलोमबाय थेवबो बारनोसै स' गाइस जोङो दा गामसा गाननानै बारनो नागिरदों आरोना गाइस स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै जोङो गामसा गाननानै बारगोन मा क्लिप्स बारनो हायो गामसा गाननानै नोंथांमोना नायलांबाय थादो जों गासिखौबो बारनो ट्राइ खालामगोन गाइस नायलांबाय थादो भिडिअखौ गामसा गानदिनि